भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इंडिया थांनाय जून दाननि 20 अक्ट'आव जि मोनसे डेलिमिटेशन प्रसेस भारतनि संबिजितनि 81(2) बिनि आधाराव लोकसभा दानायनि लोकसभा समष्टिखौ दाफिननायनि आरो 170(2) भारतनि संबिधाननि अनुच्छेद बायदि भारताव आसामनि लोकसभा आरो विधानसभा समष्टिखौ दाफिननायनि थाखाय मोनसे डेलिमिटेशन कमिशन फज'नाय जादोंमोन इलेक्शन कमिशनार अफ इंडियानि गेजेरजों 20 तारिखआव जून दाननि 20 तारिखआव बिथांमोना मोनसे ड्राफ्ट प्रपोजल प्रसार खालामबाय फोसावबाय आरो बेखौ लानानै जून दाननि 20 जुननिफ्राय जागायनानै जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा राजनीतिक दोलोफ्रा बे इलेक्शन कमिशनार अफ इंडियानि लोकसभा आरो विधानसभा दाफिननायनि जि मोनसे ड्राफ्ट प्रपोजल बिनि सायाव गोबां अजद दैखांनानै बिनि सायाव जोङो धरना लाबाय आन्दोलन खालामबाय प्रटेस्ट खालामनायनि उनाव थांनाय जुलाइ दाननि 19 अक्ट' भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इंडिया गावसोरनि ड्राफ्ट प्रपोजलनि सायाव मोनसे हियारिं लादोंमोन गुवाहाटीआव आरो हियारिं बायदियै जोङो जोंनि मोनथायखौ नागिरनानै इलेक्शन कमिशनार अफ इंडियानि जि बिथांमोननि ड्राफ्ट प्रपोजलनि सायाव जोङो अजदखौ जों थोंजोङै बिथांमोननो हियारिंआव जों होदोंमोन आरो बिनि सिगां जों डीसी बा सोरबा इलेक्शन कमिशनार अफ इंडियाखौ दिल्लीयाव थांनानै लोगो हमहैदोंमोन आरो लोगो हमनायनि उनाव थाङै ड्राफ्ट प्रपोजलाव जिखिनि बिथांमोना भारतनि संबिजितनि 81(2) बायदियै आरो 170 अनुच्छेदनि बायदियै पार्लियामेंटारि कन्स्टिट्यूएंसी आरो एसेम्बली कन्स्टिट्यूएंसीखौ जि दाफिननायनि जि प्रपोजलनि सायाव जि मोनसे बिथांमोना ड्राफ्ट प्रपोजल होदोंमोन बे ड्राफ्ट प्रपोजलानो थांनाय नैबे 11 आगस्ट 2023 मायथाइयाव बिथांमोना जि फाइनाल मोनसे ड्राफ्ट प्रपोजल खालामबाय बिनि सायाव जोंहा गोबां अजद दं आरो बेखौ लानानै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै बा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव दैदेननायाव आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव थांनाय 24 जुन अक्ट'आव जों उदालगुरियाव मोनसे जोङो कोअर्डिनेशन कमिटि दादोंमोन गुबुन आफादखौ लानानै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद जोंनि हारिमु आफाद जोंनि बर्मन कसारी स्टुडेन्ट इउनियन राभा स्टुडेन्ट इउनियन हाजं स्टुडेन्ट इउनियन आरो गुबुन दोलोखौ लानानै जोङो जयै मोनसे जौथु भाबै मोनसे जोङो आफाद दादोंमोन जायखौ बुंदों उदालगुरि ओटस्पेसि डिमान्ड कमिटि कोअर्डिनेशन कमिटि आरो बे कोअर्डिनेशन कमिटिया जोङो खामानि मावनानै जोङो आसा खालामदोंमोन भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इंडियानि खाथियाव जे जोंनि दाबिफोरखौ जोंनि दाबिया थोंजों बेयाव खुनु गोनो गोथो गैया भारतनि संबिजितनि आन्दाराव 244(a) नि आन्दाराव भारत संबिजितनि आन्दाराव 6 शेड्यूल दाना होनाय जादों 2023 नि 10 फेब्रुवारियाव बीटीसी एकर्ड खालामदों बेखौनो बेस खालामनानै 2020 नि 27 जानुवारियाव बीटीआर एकर्ड खालामदों आरो बेवहाय रोखा लिरनाय दङ बेयाव खुनु गोनो गोथो गैया जे बिनि आन्दाराव थानाय जिखिनि एसेम्बली सेगमेन्ट आरो एमपी सेगमेन्ट बे सेगमेन्टफ्रा उइदिन द बीटीआर उइदिन द बीटीसी बाउन्डारिनि सिङाव जानांगौ आरो बेखौ लानानै जोङो भारतनि संबिजितनि आधारखौ लानानै 330(1)(c) आरो 332(4), 5, 6 जि क्लजफोर दङ भारतनि संबिजितनि टोटेल जों नायनानै नुबाय कमप्लिटलि बानायनो हानाय मोनसे प्रभिजन दङ आरो बेखौ लानानैनो जोङो रिप्रेजेन्ट खालामदोंमोन गुवाहाटीआव जेला हियारिं खालामो आरो हियारिंनि बेसिसाव जोङो आसा खालामदोंमोन निर्वाचन आयोगनि खाथियाव जाहाथे जोंनि आपातत गोबां संग्रामनि उनाव जों मोनसे जे बीटीसी बा बीटीआर मोनबाय बिनि गेजेरजों जोंनि राजखान्थि जोंनि थामोनथा जोंनि रांखान्थि जोंनि राजखान्थि अधिकार जोंनि सोलोंथाइनि अधिकार जोंनि सामाजिक अधिकार जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ हमथानो थाखाय जिहेतु बीटीडी बानायनाय जाबाय बीटीआर बानायनाय जाबाय बिनि गेजेरजोंनो संबिधाननि मोनसे रक्षणाबेक्षण मोनगोन होननानै जों आसा खालामदोंमोन खिन्थु थाङै दाखालि 11 आगस्ट 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय थांनाय 20 जुनाव जि ड्राफ्ट प्रपोजलखौ होदोंमोन बे ड्राफ्ट प्रपोजलनो आल्टिमेटलि बिनि फाइनाल जानानै फैबाय खुनु मोनसे सेन्स गैया दा बेनिखायनो जोङो नैबे दाखालि 11 आगस्टआव 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय बिनि सायाव जोङो सेटिसफेक्सन जाया जोङो कमप्लिटलि बे ड्राफ्टखौ जोङो रिजेक्ट खालामो
आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव माबाफोर मावनो गोनां जुदि जोङो सांबिधानिक भाबै मावनो गोनां दंबा जों बेखौ मावनो थाखाय प्रस्तुत जानानै दङ मोनसे बाथ्राखौ जों उल्लेख खालामनांगोन जोंनि बर' माहारिनि थाखाय जि संग्राम बड'लेण्ड संग्राम बे बड'लेण्ड संग्रामा जोंनि राजखान्थि अधिकार जोंनि सामाजिक अधिकार जोंनि सोलोंथाइनि अधिकार जोंनि हारिमु राव हारिमुखौ अननायनि अधिकारखौ लानानैनो जों संग्राम खालामदोंमोन थाङै थाङै जुदि जोङो संबिधानिक भाबै जोंनो बानायनाय जुदि जोंनि सेल्फ डिटारमिनेसन बे बिटिएडियानो जाया माने जोंनि दानि बिटिआरानो जाया माने बे जोंनि सेल्फ डिटारमिनेसनखौ जों जुदि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै जोंनि एक्जिस्टेन्सखौ लानानै जोङो बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै जुदि जोङो राजनीतिक अधिकारखौनो मोनाबा जोंनि जायगायाव जोङो बिटिएडि बा दानि बिटिआर सुक्ति खालामनानै मा लाब जागोन बेनिखायनो आल्टिमेटलि जों बर'फोरखौ नैबे डेलिमिटेसन प्रसेसा मोनसे जिनिसाव सोनानै हरदों जे आल्टिमेटलि जों आरोबाव हयथ' मोनसे समाव जोंनि राजखान्थि अधिकारखौ लानानै हयथ' संग्राम खालामफिननो थाखाय जों बहाबा नङा बबेबा बबेथि लाइन जोङो नारनानै हरगासिनो दं नोंसोर बेयाव दा थासै आरो नोंसोर गोदान संग्राम खालामदों सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय गोदान संग्राम खालामदों बे बाथ्राखौ जोङो नारनो हरगासिनो दं दा बेनिखायनो जोङो नैबे डेलिमिटेसन प्रसेसनि जि बुंदों जे बिथांमोनहा बुंदों बारे बारे बुंबाय थादों 2026आव रिडेलिमिटेसन जाफिनगोन एसेम्बलि सेगमेन्ट आरो लोकसभा सेगमेन्टआ किन्तु थाङै थाङै जोङोथ' नुबाय 2001 सनाव जानो गोनां डिलिमिटेसना 1976 नि उनाव फैयै फैयै 2000 दा बेसेबां जाखो 2023 जाबाय 2023 जाबाय खै बोसोर जाखो 2001 निफ्राय मथा मथि 21-22 बोसोर जाबाय गाबोन 2026आव जानो गोनां रिडेलिमिटेसना जे 2026आव जाथारगोन बहा लिरनाय दं गतिके जों बे फैबाय थानाय 20-25 बोसोरखौ बेबायदिनो गारबावनांसिगोन नामा जों दा बेनिखायनो जों नुदों जोङो कुनु सेफगार्ड गैया बेराफारसेथिं जोङो बे डेलिमिटेसन प्रसेसआव जों मोनसे डिमान्डखौ खालामदोंमोन जे जोंनि एसेम्बलि सेगमेन्टफ्रा बिटिआर बाउन्डारिनि सिङाव जानांगौ एसे एनै जाबाय माखासे एरियाखौ गोदान सोना हरबाय एमपि सिटफोरखौ जों बुंदोंमोन जाहैबाय उइदिन दा बिटिआर बाउन्डारिनि सिङाव जानांगौ आरो बे जोंनि बाथ्रा आं बाथ्रा बुंनाय नङा बे बाथ्राया जाहैबाय भारतनि संबिजितनि 19 सोनानै दोन दा बेखौनो जोंनिया कुइसना बेनो जे भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इंडिया मोनसे कन्स्टिट्यूशनल बडी डेट इज एकेबारे लेजिटिमेटली इट इज ए कन्स्टिट्यूशनल बडी इलेक्शन कमिशनार अफ इंडिया दा इलेक्शन कमिशनार अफ इंडिया कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ लानानै रिडेलिमिटेसन खालामदों हाउ कैन इलेक्शन कमिशनार अफ इंडिया कैन वायलेट द इंडियन कन्स्टिट्यूशनल प्रोविजन दैट इज द मेन क्वेश्चन बोरै वायलेसन खालामनो हायो माबोरै वायलेसन खालामनो हायो कन्स्टिट्यूशनलनि बडीनि मोनसे लेजिटिमेट थानाय मोनसे कन्स्टिट्यूशनल बडी बे अट'नमी बियो जेरै गोसो बिदि खालामनो हायो बेनिखायनो जों सानदों जे मोनसे लेजिटिमेसि थानाय कन्स्टिट्यूशनल बडी इलेक्शन कमिशनार अफ इंडिया बायदि आफादा इलेक्शन कमिशनार इंडियन कन्स्टिट्यूशननि जि प्रोविजनफोर दङ जाय प्रोविजनफोरनि आन्दाराव जोंनो बिटिएडि दाना होदों बिटिआर दाना होदों बोरै बे बडिया बोरै इंडियन कन्स्टिट्यूशननि प्रोविजनखौ भायलेसन खालामनो हायो इट इज आवर क्वेश्चन दा गतिके बेखौ लानानै जोङो फार्दार एसिभ खालामनांगोन जोङो रायलायनानै जों बेखौ आरो फैबाय थानाय समाव बोरै लांनो हायो जोंनि कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ बोरै बेयाव सेक्युर खालामनो हायो आं दहायनो बुंदों जोङो जुदि पलिटिकेलि सेक्युर नङाबा जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि एक्जिस्टेन्स जोंनि डिगनिटि जोंनि आइडेन्टिटि बे गासैबो जिनिसा गोमालांगोन जोङो बेयाव जोंनि हा हुखौबो हमथानो हानाय नङा जोंनि राव हारिमु थुनलाइखौबो हमथानो हानाय नङा जेखौबो हमथानो हानाय नङा मानो होनना बुङोबा बेयाव कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ लानानै जोङो बेखौ लानानै संग्राम खालामदोंमोन आरो बेखौनो जुदि बारे बारे भायलेसन जाबाय थायोबा जोंहा फुल कन्फिडेन्स दङ इन्डियान पार्लियामेन्टारि डेमक्रेसिनि सायाव इन्डियान कन्स्टिट्यूशननि सायाव इन्डियान पार्लियामेन्टारि डेमक्रेसिनि सायाव जुदि बेयाव थानाय सिटिजेना जुदि कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ लानानै जों इफ वी आर हियार फिलिं इनसिक्योर इन दिस एरिया होमबाथ' जोङो भारतनि जि संसदीय गणतन्त्र पार्लियामेन्टारि डेमक्रेसि बिनि सायावबो जों कन्फिडेन्ट थाहैनाय नङा होमबा जोंखौ सिकिउर खालामाखै दा बेनिखायनो फार्दार जोङो जुदि माबा मोनसे मावनांगौ जायोबा जों रायलायनानै बेखौ थिग खालामनाय जागोन बेखौनो बे जोंनि खुद्रिनाय जोंनि रिएक्सनखौ जों होनो थाखायनो दिनै बेहाय जोङो थांनाय 11 आगस्टआव इलेक्शन कमिशनारनि जे मोनसे रिडेलिमिटेसननि फाइनाल ड्राफ्ट बे ड्राफ्टनि सायाव जों अजद होनोनो दिनै बे माबा नोंथांमोनखौ लिंनानै जों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजानो बे बाथ्राखौ मिथिहोनो नागिरदों जों नुबाय डेफिनेटलि बेवहाय मोनसे जिनिसा फैगोन जे बेवहाय कन्स्टिट्यूशनल बडी आं दहाय बुंदों इलेक्शन कमिशनार अफ इंडिया मोनसे कन्स्टिट्यूशनल बडीखा बिनि सायाव चेलेन्ज खालामनांगौआथ' कन्स्टिट्यूशनल जागोन
बेराफारसेथिं बेयावदि जिखिनि प्रभिजनफोर दङ बे प्रभिजनफोरा जे भायलेसन जादों आं दहाय बुंदों 81 आर्टिकल 2 बिनि आन्दाराव एमपिसि दा डिलिमिटेसन जादों 172 बिनि आन्दाराव एसेम्बलि सेगमेन्टआ डिलिमिटेसन जादों इट इज अ डाइरेक्ट भायलेसन बेयाव जिखिनि प्रभिजन दं बेयाव बे मथेथ' बिसोर फल' आप खालामाखै दे आर नट फलोइं आप एबाउट दि प्रभिजन अफ दि इन्डियान कन्स्टिट्यूशन On the other hand, 244 Article A, बिनि आन्दाराव 6 शेड्यूल बनायनाय जाबाय 6 शेड्यूल भायलेसन 331C टोटली भायलेसन 234, 5, 6 प्रोविजन टोटली भायलेसन गतिके कन्स्टिट्यूशनल भायलेसनखौ लानानै जों मा खालामनो हायो लिगेल साइडआव बे बाथ्राखौ जों सानबाय थानाय जायगायाव बेखौ रायलायदों आरो रायलायनायनि गेजेरजों जुदि माबा मोनसे खालामनांगौ जायोबा इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि एगेन्स्टआव जोङो बे प्रभिजनफोरखौ लानानै इन्डियान कन्स्टिट्यूशननि जि प्रभिजन आर्टिकलनि प्रभिजन बेखौ लानानै हयथ' PITL होनायनि बाथ्राखौ जों सानबाय थादों मा जाहैयो बे उननि बाथ्रासै जों रायलायबाय थानाय जादों बेखिनिखौनो जों थिग खालामनाय जादों जायखिजाया बे नोंथांमोननि गेजेरजोंनो जों मोनसे बाथ्राखौ मिथिहोनो लुबैदों जे फाइनाल ड्राफ्टआव जि फैदों सिगाङाव बुंदोंमोन 2008आव जेला ड्राफ्ट प्रपोजल फैदोंमोन 2008 ड्राफ्ट प्रपोजलाव उदालगुरि एसपिसि कम्प्राइजिं द रिमेनिं पार्ट अफ द BTAD LSC थांनाय दाख्लै फैबाय जे 2022नि माबायाव फैबाय दरं फैलायबाय दरंनि उनाव जेला जोङो आन्दोलन खालामो आन्दोलननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ खोनाबाय आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लादों माने भैरबकुन्द समस्ति फैथे दाखालिनि फाइनाल ड्राफ्ट 11 आगस्ट 2023 बेयाव जों नुलायबाय जे दरं उदालगुरि बे मोनसे सावा खेला जिखिनि सावा खेला जाबाय थादों बे सावा खेलाखौ जों मानिया जोंनि डिमान्डआ जाहैबाय नमेनक्लेचारजों नङा जों उदालगुरिखौथ' नांखागौआनो कारन उदालगुरिया BTADनि सिङाव थानाय मोनसे रिजन बेखौ लानानै आरो कन्स्टिट्यूशनल प्रभिजनआ बुंदों बेयाव पपुलेशन पेटार्नआ मिलायोबा मोननै लोकसभा समष्टि जानो हायो क'क्राझारखौ बानायबाय बानायखांनायनि उनाव जिखिनि रिमेनिं पार्ट दङ बे रिमेनिं पार्टखौ लानानै जोंनो उदालगुरि नामनि मोनसे लोकसभा समष्टि जानांगौ बेनि जोंनि मोनसे स्टेन्डिं डिमान्ड खिन्थु थाङै थाङै बिथांमोना जोंखौ माबा खालामनो थाखाय मा होनना बुङो गथ' गोरलै थगायनाय बायदि दैयाव सानस्रिनाय खेला गेलेनाय बायदि हाइड एन्ड सिक खालामनाय बायदि बिथांमोना जोंनो दरं आरो उदालगुरि नाम होनानै होबाय नामजों जोंहा गिदिर खोथा नङा जोंनो हायोबा उदालगुरिखौ हो आरो हायाबा जोंनो ना खिन्थु जोंनि डिमान्डआ जाहैबाय जोङो माबायाव BTRनि सिङाव मोननै लोकसभा नांगौ आरो बे जोंनि स्टेन्ड डिमान्ड आरो दिनैसिमबो जों बेयावनो दंबाय थायो बेखौ लानानै जोङो नैबे दरं आरो उदालगुरि नामनि जि मोनसे स्पेसि जोङो गोदान MP सिट बानायनो हादों बेखौ जों टटेलि रिजेक्ट खालामो बेखौ जों मानिया आरो कुनु बेला जों बेखौ जोङो गनायनो हाया दा बेनिखायनो जोंनि अजदआ बेखिनियानो बिसायख'थिया एबा जितु फाइनाल ड्राफ्टखौ होबाय नोंसोरनो माबाफोर सानदों फिथाइआथ' देख जोंनि रायजो राजायाथ' मोजां मोनखायाखै कारन कन्स्टिट्यूशन मोनसे बडि एखेबारे लिगेल साइडआव नायोबा माबाया इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया मोनसे कन्स्टिट्यूशनल बडि जेरै मोनसे इउनिभार्सिटिखौ सालायनो थाखाय मोनसे सासे VC थायो बेयावबो चिफ इलेक्शन कमिशनार दङ बिनि आन्दाराव मोनसे अट'नमि बडि दङ दा अट'नमि बडियाव मोनसे जिनिसखौ जों नुदों नोजोर होदों सिङाव सायाव फकास खालाम जायाखै खिन्थु मोनसे जिनिसा रोखा जे इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया जुदि गावसोरनि माबा बायदि अथरिटि बायदि जुदि बिसोर इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो हायोमोनबा बे जाफुंगोन जोंनि डिमान्डआ जाफुंगोन बेयाव बहाबा नङा बहाबा राजनितिक षड्यन्त्र दङ बेयाव पलिटिकेल इन्टारभेनसन दङ जों बेखौ हमनो हादों पलिटिकेल इन्टारभेनसना दंथारो कंग्रेस थायोबा कंग्रेसआबो खालामो BJP थायोबा BJPखौ खालामो सोरबाबो खालामो दा बेनिखायनो पलिटिकेल इन्टारभेनसनखौ जेलासिम इन्डियान डेम'क्रेसियाव पार्लियामेन्टारि डेम'क्रेसियाव बे पलिटिकेल इन्टारभेनसना जागोन कुनु बेला जोंनि सिटिजेनफ्रा जों राइट लेजिटिमेसिखौ लानानै जों जास्टिफिकेसन मोननाय नङा दा बेनिखायनो जों लुबैजायो जे बेयाव पलिटिकेल इन्टारभेनसना टटेलि बिनिफ्राय गोजान जानांगौ आरो इलेक्शन कमिशनार अफ इन्डियाखौ सललि गावसिनि जि रेसपन्सिबिलिटिखौ जों सरजार खालामनानै बिथांमोना खालामनांगौ बेराफारसेथिं बेखौ लानानै बयबो मिथिबाय जे बेयाव बहाबा नङा बहाबा राजनीति षड्यन्त्र दङ आरो सोर खालामदों बेखौ रायजो राजाया जोङो मिथियो दाथ' जाम्बा जाम्बि नङा रायजो राजाया मिथियो दा बेनिखायनो फैबाय थानाय इलेक्सनाव हयथ' जायफ्रा खालामदों बिसोरनो रायजो राजाया भट होनांगौआ एसे कठिनानो जानानै थाबाय बे एकदम रोखा जानानै दं एकदम रोखा दाथ' रुलिं क्लिकआ आसामाव सोरबा जानानै दङ दिल्लीयाव सोरबा जानानै दङ माबा पार्लामेन्टाराव जोंनि आसामिसफोरबो गुबुन राजनितिक दोलोफ्रा जानानै दङ हयथ' बिसोरनि सायावनो रायजो राजाफोरनि फेदाबा दङ आरो निस्सय फैबाय थानाय बोथोराव हयथ' रायजो राजाया बिनि फिथाइखौ होगोन होननानै सानो फैबाय थानाय फर्टकामिं इलेक्सनाव बिनि फिथाइखौ बिथांमोना मोनगोन होननानै जोङो आसा थिदों आरो
इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395 303 476 9101 54 789